बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ बर' सावथुन मुलुगनि थाखाय मोनसे गोग्गाथाव रादाब। जिब्रैथि इन्टारनेशनेल गुवाहाटी फिल्म फेस्टिभेलाव मोननै बर' सुंद' सावथुना बान्था मोननो हादों। एक्टर डिरेक्टर बिथां जिजास खेरखातारिजों डिरेक्सन होजानाय स्कुवेल सावथुना अनारेबल जुरि मेनसन आरो गणेश बर' बिथांजों डिरेक्सन होजानाय आरो जिजास खेरखातारि बिथाङा फावखुंगुर महरै फाव खालामनाय स्ट्रिप सुंद' सावथुना थामथि साबसिन सावथुन बान्थाखौ मोननो हायो। मख'नो गोनांदि गासै गं 500निबो बांसिन सावथुनफोरनि गेजेराव गंनै जि सावथुनाल' बे बादायलायनायाव बाहागो लानो खाबु मोनदोंमोन आरो मोनब्रै केटेगरियाव बादायलायनाया जादोंमोन। बिनिनो बर' सावथुना मोननै, मणिपुर आरो असमिया मोनसे केटेगरियाव आवग्रिनो हादों। रासिया इउक्रेन दावहानि दिनै 9थि सान। थांनाय सानथामनिफ्रायनो रासियानि रकेटआ किभ आरो खार्किभ नोगोरखौ आबुङै फोजोबस्रांनो नाजागासिनो। बेराफारसेथिं इउक्रेननि खेरसन नोगोरखौ रासियाया आबुङै दखल खालामबाय। रिपर्टनि बादिब्ला रासियानि मेजर जेनेरेल आन्द्रेइ सुख'भित्स्किया इउक्रेनजों दावहा नांनायाव जिउ गोमायो। मेजर जेनेरेल आन्द्रेइखौ मैया इउक्रेननि सान्थ्रिया गावथारो। मख'नो गोनांदि बिथांनि जिउ गोमानाय खौरांखौ रासियानि रैखाथि मन्थ्रिया रोखा खालामाखैब्लाबो बिथांनि हेफाजाबगिरि सार्जे सिपिल'भाया ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावो। बिपिएफ दोलोनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिजनी बिधानसभा बियाबनिफ्राय लान्थ्रियै खेबथाम एमएलए जानो हानाय बारग' एमएलए कमल सिंह नार्जारी बिथाङा दिनै खोला गारगावनि सातभबना भवनाव खुंनाय इउपिपिएलनि जयनिं हाबाफारियाव मिरु इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'नि नुजाथिनायाव इउपिपिएल हानजायाव जयेन जायो आरो बिथांनि जयेन जानायखौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बरायदों। रासिया इउक्रेननि दावहाथिलियाव भारतनि सानै फरायसानि जिउ गोमानायनि उनाव आरो सासे भारतनि फरायसाया रासियानि सान्थ्रिनि गुलियाव जोखोम जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला जोखोम जानाय भारतनि फरायसाया गावनि लोगोजों थांबाय थानाय समावनो किभआव रासियानि सान्थ्रिजों गुलि गावजायो। गुलि नांजानानै जोखोम जानाय भारतनि फरायसाखौ किभनि देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। गुलि नांजानाय भारतनि फरायसाखौ हरजत सिंह होनना सिनायथिनाय जादों। मख'नो गोनांदि गुलि नांजानाय फरायसा हरजतआ देहा फाहामसालिनि बिसनानिफ्राय इउक्रेनाव भारतनि राजथान्दैनिसिम भिडिअनि गेजेरजों मदद नागिरो। क'क्राझार जिल्ला गसाइगाव नोगोरनि थागिबि दै जगायथाय पिएचइ बिफाननि साख्रियाव केनसिं नार्जारीखौ बुथारनो हुमखि। गसाइगाव नोगोरनि सिंनि तिनालि वार्ड नम्बर 4 नि थागिबि उदालगुरियाव दै जगायथाय बिफाननि साख्रियाव केनसिं नार्जारीखौ थांनाय 2 मार्च खालि गसाइगावनिनो गेवलांफुरि गामिनि खनिन ब्रह्मनि फिसाज्ला जलन्त ब्रह्मआ सा 7 दुथांफोरजों लोगोसे रुवा, गोबौ सिखा आरो लावथि लानानै मोनाबिलिनि 9:30 समाव बुथारनो थाखाय केनसिं नार्जारीनि न'आव फैयो होनना बिसिया फोरमायदों। बे जाथायनि सायाव गसाइगाव थानायाव जलन्त ब्रह्मनि हेंथायै पुलिस थानायाव एफआइआर होबाय होनना मिथिनो मोननाय जादों आरो केनसिं नार्जारीनि नखरा माबाफोर जायोब्ला बिनि गासै दायनिगिरिया जलन्त ब्रह्मआ रुजुननांगोन होननाबो बुंबावो। रासियाया इउक्रेनखौ आबुङै खबजा खालामगोन नामा? मानोना रासियाया सानफा एफा इउक्रेननि माखासे नोगोर ओनसोलफोरखौ खबजा खालामगासिनो। दिनै फिन रासियाया इउक्रेनाव थानाय इउरपनि देरसिन निउक्लियार पावार प्लेन्टखौ खबजा खालामनाय खौराङा सोराङाव फैदों। इउक्रेननि निउक्लियार सामलायग्राया फोरमायनाय बादिब्ला दिनै फुङाव रासियाया जाप'रिसिया निउक्लियार पावार प्लेन्टखौ गोजौनिफ्राय गाग्लोबो, जायनि थाखाय निउक्लियार पावार प्लेन्टआव अर खामो। बे अर खामनायाव आबुङै सिलिंखार जायाखै। निउक्लियार पावार प्लेन्टखौ रासियाया गाग्लोबनायनि उनाव खबजा खालामनाय खौराङा सोराङाव फैयो। आसामनि फरायसुलिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। आसामनि गिबि मन्थ्रिया कलेजाव फरायनाय फरायसुलिफोरनि थाखाय मोनसे जुनिया बिथांखि फोसावनो आखायाव लादों। दानिफ्राय कलेजाव फरायनाय फरायसुलिफोरनि बिमा बिफाया गावनि फिसाजोनि कलेजाव थांलाय फैलायनि खरसानि थाखाय खरस सानो गोनां गैलिया। मानोना गोदान बिथांखिनि गेजेरजों कलेजाव फरायनाय फरायसुलिफोरनो सानफ्रोमबो कलेजाव थांलाय फैलायनि खरसाखौ होनो थांखि लानाय जादों आसाम सरकारा। माजुलियाव जानो गोनां बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव मैया गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लानानै बे बिथांखिनि सायाव फोसावो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।